Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै जोंहा दिनै फार्स्ट माइ गायगोन बेनि थाखायनो जोंहा बिमाया फुजा होबायानो फुजा होनासो गायो नालाय जोंनिया ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो जोंहाथ' सानसेयावनो गायखांखायो बिराद हाजिरा लायो नालाय ओमफ्राय दाग मोनसेनिखौ मोनसे सानसेयावनो फोजोबखायो आरोना आलदा आलदा दाग दं नालाय बिथिंहाय उनावहाय गायसिगोन स' बेयो फार्स्ट जुरिजेननाय गायनायावनो आं फैबाय बेखायनो आं नोंथांमोननोबो दिन्थिगोन दायो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बाबु आप उनसे ayo belok आप betul Tuko Tuklo Oh dia yang labet đây gì nhỉ ai đi qua đi chỉ cái này thích cần phải ngồi được ta luôn đây là lấy cái gì con này tôi gần với bạn gì cả luôn mưa ya bơi gì nó phải bài tôi không làm thế nào không lông nó bị ra người ta đưa ये फिर ये वो मैं बोल लो जिद है ये वो तो पूरा बोल लो जिद है गुड मटर सा खान्थाल लांजोबखाबाय दायो जों दुब्लियावहाय थांसै आरो दा माइ गायनो मोनफैबाय गारियानो गारि जाना दङ बिराद मिनिनो ओंखारदोंमोन आं थांसै गाइस दायो मोनफैबाय ओमफ्राय दिनै जा मोजां जादों दिनै जोंहा माइ गायगोनावनो अखा क्लिप क्लिप हादो मोजांथार जादों मा चलो लेट्स गो बाबानि गारि दंमोन नालाय बेखायनो बेक खालामफिनबाय आङो लामाया मोननै थांजाया नालाय गारिया गाइस नै अखासो हाबाय नालाय अखा हाबायलाय सुजुजोबसिगौ ओमफ्राय आंनिया ब्लाउसआ नायनो जिदाय बावसो ओरैनो गायफ्लाथारनिफ्राय बे आरो आंनि आथिङा जि सादों मानोबा माथो फेग्लिग्लि आरो लामायालाय ओइलाय जोंहानि रुवानिफोरानो बेलाय ओमफ्राय नैबेलाय हाथ सारा नोंथांमोननो देखायहरनो आङो नै अखा जोब्बाय गायनो लुगैसिबाय आं थ' है दैनो थाबायलांसै नामाब्रा आं बेलाव बाबासो गैलालै पुरा नानि आनैमोना पुरा गायसोदो मालाय आं हारसिं दब्लायसे गायबाय मोनथामान जाबाय जोंहा लेरखि माइ अखा बोथोराव गोथावनो अखा बोथोराव मा खालामनो माइ गायनो जादों ला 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 आं माइ गायनो रोङा जायो सब गायनो रोङो आं मिथिबाय नोंसो माथो गायनो फैयासै आंहा फिसाला लोमजानो गायनो फैबानो जायो
नों फैनाय बाराय आङो जुमाय गोजासो लाबोसिगौमोन दाबो लायबा गायगोनथ' गायदो होमबालाय दा लायनानै लोंहोगोन आं बेलासिनि गायगोन मोजां ना खबरा मोजां मोजां आंनि भिडिअखौलाय नायना नायालै नोंलाय नायो रे थखायसोदां नायो आं जिअ मबाइल ना नुजोबो नुजोबो नायनांगौ गेमस्रि बसुमतारी ना मा होनो दैमारिलै दैमारि बे नोंखौ नुबाय थाखायो मबाइलावनो नंगौना दे मोजां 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 नै मालाय सिख्लाफोरा लेवार गियोबा आं गिया नुबाय नैलाय लेवारा मोनसे बुद्धि खालामनो आङो होना होनो मिउथु होदोलै आं लुवारखौ नै आय आंनि खाथियावसो फैसिगोन नामा मा दोननांगौ नों संख्रिखौ होना संख्रिया मानो बुथारनो ओमफ्राय आंनि आथिं गाना माबाना थोसै संख्रिखौ होना होदो हट संख्रि होना होदो इयाव संख्रि हट बुथारगोन आं पाप नांथो आंहा साला आंखौ हरगौमोन इयो हट संख्रि होना हो बुरजा बरिया आरामसे सरबत बनायनानै लोंसै आं थैसिगोन इयो पापसो नांसिगोन नामा नोंसोर फ्रियावनो मोनजानाया बोरैबा जादो दे खिन्थु ओरैबायदि फैगौमोन आं बेखौ दारमासिनिखौ जाले जेबो नङा दे जा बाङाय हिर'खा बिसोरखौ गासैखौ फोथैजोबगोन आं हांगामानि थरथायसिनि थैनि एक्टराव मानि एक्टर हांगामानि थरथायसिनि थैनि एक्टर हांगामा थरथिंसो थैनि वा भेरि गुड निसोर सोमोनखाय बुजामोन নহয় गारागा जुबाय लोंबाय दा बै गुवाहाटि कामाय खथानसालियाव दाउमा दाउसाखौ साखि दिनानै दिनै जों सानैजों सतबानसा लानाया खोमसि फोथायनाय आरो फोथाय खेबस बरिया बेबायदिसो माइ डियार मानसि जानांगौ बरिया बुहुमनि मानसिफोरानो गोबायफोरा देनानै बुगैबाय बे नोंनि खाफालनि सिन्दुरखौ सोरखौबो गोनां सुबिदा आं डेन्जार आं होननानै थिले मा डेन्जारलै नोंलाय मोजां जादों दा मोजां बरिया जादों अके ना अके अरे हांगामानि थरथिंसिनि थैनि एक्टर आं नायनांगोन र' इउटुबाव दंना गैया इउटुबाव होना होआखै होआखैलै ना गोदोनि फिल्म बेसेबां सननि जागोन आंबो बोराय मानसि आंबो माबा लेखा फरा गैया गोसोआव गैला दे जुमाया लोंदो गोदै ना र' आगै सना लोङाखै आयौ बाजै सनानि फिसाजोखौ आगै सना जाहैबाय फिसाजोसो दो फिसाजो गोरोन्थि जाबाय गाज्रि जाबाय दे थेंक इउ सो माच Yes. No problem. मैदेरनिसो एस No problem. Boriya. Mulai nang ko na. Adik siya. Adik. Wow. Hudu, lung na yan. Ay, guhati ka ba? Ay, satan saliyaw. Dauma daw sa kasaki dinali. Dinay yung sanay ng sotman sa lanaya. Dinay, kampi putay na ra putay kit. Adi na ang film ba na ba nang lang pa kan ade? Ekdom. Lang pa nung targo. Langgan na? Lang makargan. Lang saja. Jesa kan deh. Hero bujan na hayra. Hero kon pam na kan nung
Aktrisa nang biyo. Aktrisa. जों सानैयासो रुवाथि जागोनलाय न' नानि? मा? मा? बाजैया जि मालाय खोथिया फुसोदो। माइ गायसोबाय हनै। जोंहा बिमाया हनै थाबायलांसोबाय। आयौ लावदुमा रायसोबाय हनै। अखा हासोदो। नोंलाय मा खोथिया फुदोंमोन नामा? हा? खोथिया फुदोंमोन? आयौ सान्दुं जाबायलै। Sus-sulasो फैनो नै खोथियाखौ बिजौआव हमो नामा? बुरब'आव? बिजौआव हमाखै। गायनो रोङा ना सानो ना मायोबा? दख'नाया बिदि गानो सोरबा? फट' लानायाव मोजां नुबानो जाबाय। जामि बायदिसिना होनो मानसिफ्रा बोखो। गुमै गायदो नोंबो? आं गायदो। नै बे आखाइखौ बिजिरनांगौल'ब्रा ओमफ्राय थब थब जायो। मा स्पिड जाया बेलाय गासिनाबो स्पिड जायो आखाइल' बिजिरनांगौ। आनैखौनायलाय जि स्पिड डेन्जारलै जाहानिया डेन्जारलै नोङो इमान स्पिड गायो आंनिफ्राय बांसिन स्पिड गायग्रा दं मिथिबायना? डेन्जारलै आनैया जाहा साइसबो मानसिया बिराद जोगोदैबो फागुन दाननि थिं थिं सान्दुङाव टाइमा 10ता थांलानो बानानै आं हायालै आं नांगौबा भिडिअग्राफार जागोन नांगौबा आङो केमेरा खेबगोन जाना गाहाम मानसिया फिसाखाय माबा माइखौबो जि फिसा लानानै गायदो बे नानिया केमेरा भिडिअ लानायखौ जि स्पिड गायथिदो आरो नायलाय
जोंहानिया जोबखासिगोन आरोना दब्लायथामल'सै जोंथ' बारा गायनो हाखाया नालाय हाजिराफोरबो दङ ओमफ्राय मादैमोनबो दङ इसोरो गायसिगोन ओमफ्राय दायो जोङो न'आवहाय थांनानै जगार पाति खालामहैनोसै आरोना ओंखाम ओंख्रि संनाय मानाय ओमफ्राय दायो जों थांसै ओमफ्राय एसे फट'बो उथिलांसै नङा होमबा इमान गोबावनि उनाव दिनैसो दुब्लियाव ओंखारनो मोनदो फट' उथिलांसै दसे भिडिअबो लालांसै नामा ना आंखौ भिडिअबो लायो नालाय अके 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 반도. Oke, ah, neng mana? 무슨 거나? 뭐 정길이 봐. 저기 리고 있어.